गोबां समावनो गारि मटर सालायनायाव गोबां जेंना जायो। बेयो मोनसे सरासनस्रा बाथ्रा। नाथाय गारि मटर सालायनाय समाव माब्लाबा सालायग्रा एबा सुबुंफ्रा ओरैबायदि जिउनि खैफोदाव गोग्लैयो जेराव बेखौ सालायग्रायाबो बुजिस'नो हाया। नंगौ, गारि मटर सालायनाय समाव गोबाङानो गोबां जेंना जायो। बेनि गेजेराव ब्रेक फेलआबो मोनसे खैफोद गोनां। गारि सालायनाय समाव ब्रेक फेल जायोब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ आरो खैफोदनिफ्राय माबोरै रैखाथि मोननो हागौ, बेनि सायाव जों दिनै नोंथांमोननो मिथिहोगोन। ब्रेक फेल जायोब्ला नोंखौ आरो लामायाव थानाय गुबुन सुबुंखौ रैखाथि होनो हरखाब गुबुन राहा लानाया गोनांथार। गिबियाव गावनि गोसोखौ सामलायग्रोनांगोन आरो खेबसे हां गोलाव लानांगोन। बेबायदि थासारिनि समाव नोंथाङा गारिनि बेलखौ दामनानै गारिनि लाइट फ्लास खालामनांगोन आरो गुबुन सालायग्रानो इसारा होनांगोन। बेनि गेजेरजों गुबुन सुबुङा बुजिनो हागोन दि गारिया ब्रेक फेल नङाब्ला गुबुन मोनसे जेंना जाबाय। जुदि नोंथांनि गारियाव मेनुएल ट्रेन्समिसन दंब्ला गियारखौ गाहायाव लांनो नाजागोन। बेजों लोगोसेयैनो गारिखौ गुबुन रैखाथि गोनां जायगायाव लांनो थांखि लानांगोन। बेनि अनगायैबो गारिया गोख्रै खारनाय समाव ब्रेक फेल जायोब्ला गोजौ जायगाखौ सायख'ना लानांगौ। मानोना गोजौ बाहागोखौ मानखोयोब्ला गारिनि गोख्रों खारनाय गोख्रैथिया खमायो आरो बे समावनो रैखाथिनि राहा लानांगौ। गोसोआव लाखिनाया गोनांदि बेफोर राहाफोरा सरासनस्रा सुबुरुनसो, जाहाथे खैफोदनि समाव नोंथाङा आरो गुबुनाबो रैखा मोननो हायो। लोगोसेयैनो नोंथांनि गारि मटरखौ मोजां थासारियाव लाखिनानै सालायनाया जोबोरैनो गोनांथार। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।